गिबियावनो जोंनि गोजौसिनथार थानाय आफा इसोरखौ हामबायनो नैथियावहाय बेयाव आं जोलैखौ लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेल जानानै आंनि गोसोनि अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिग्रोबाय आसा खालामदों नोंथांमोना साफ्रोमबो इसोरनि अननायजों मोजाङैनो दङ आंबो दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ नाथाय गोबां सुबिदानि थाखाय आं भिडिअखौ खालामनो हायाखै अब्लाबो दिनैहाय सानै सुबुंनि आरजनि खावलायनायखौ लानानै आं दिनै बे भिडिअखौ खालामनाय जाबाय गिबियावनो जाहैबाय स्टेफेन बिथाङा रिकुजित मुसाहारिनि थाखाय आरज खावलायदों बे रिकुजित मुसाहारि बिथाङा मोननै किडनियाबो दिनैहाय लोरबां जानानै दङ बेखौ जे इसोरा सोखाजानायखौ होगोन बेनि थाखाय जों आरज खावलायगोन बेनिफ्राय बे स्टेफान बिथांनिनो न'खरनि थाखाय जों आरज खालामगोन बिथांहा सानै गथ'साफोर दङ लोगोसे गावनि बिसि दङ बिसोर जों न'खर अनलायनायजों खौसेजों मोजाङै न'खर खुंलांनो हागोन बेनि थाखाय आरज खालामगोन आरो नैथियाव दङ जाहैबाय जोंहा बिनानाव अनसुलि मुसाहारि बिथांनि बिसाय जाफुं मुसाहारि लोगोसे बिथांनि फंबाय जिराज बसुमतारी आरो बिथांनिनो बिदा बिरेस बसुमतारी बिथांमोना दिनै बेंगालराव खामानि मावदोंमोन बिथांमोना फैफिननो थाखाय थाम थिम जादों गारि गाखोसिगोन बेनि थाखायनो बिथांमोननि गेजेराव गोबां बेले बेजे आरो जेंनाफोर नुजाथिदों होनना बुंदों बिसोरबो जों इसोरा मोजाङै दैदेनबोयो बिथांमोननि थाखाय जों आरज खालामगोन नाथाय आरजसिम थांनायनि सिगां जों गुसुङै बाइबेलफोर जों सोलोंनि नङा होमबा इसोरनि गाहाम बाथ्रासिम थांनायनि सिगां मोनसे गुसुं खोथासो बुंग्रोनो सानदों दिनै संसाराव जों साननानै नायदो जोंनि बुहुमाव जों नुगासिनो दङ जोङो चाइनानि उहाननिफ्राय फैनाय जि कर'ना भाइरास बे जोंनि भारत हादराव दिनैहाय गिख्रंथाव महर लादों दिनैहाय फरायसालिफोर बायदिसिना इनस्टिटिउसनफोरखौ दिनै बन्द होनाय नुनो मोनदों जों दिनैहाय गिख्रंदों मानसिफ्रा मानोना बे बेरामाव जों गोग्लैयोब्ला जों थैनांगौ जायो नाथाय मानसिया थैनायनिफ्राय बारग'नायनि राहाखौ जों नागिरो जोङो थैगोनखौ मिथिखाब्लाबो दिनैहाय गिनांगौ जायो नाथाय नोंथाङा आङो दिनैहाय बेखौ गिनांगौ जेबो गैया मानोना इसोरा जोंखौ अनो जोंखौ प्रटेक्ट खालामो जों गिनो गोनां जेबो गैया बेनिखायनो बाइबेला बुंदोंना बाइबेला जोंखौ गिनो होआखै जों साननानै नाय इसोरा जोंखौ माबायदि अनो जों एसे बिजिरनानै नायनि नोंथांनि नैबे आखाइ बे आखाइनि आसि बिमाखौ नोंथाङा दानस'नानै गारनो हागोन जानो हानाय नङा नोंथांनि बे खोमाखौ फारसे गैयाब्लाबो नैबे गैयाब्लाबो जागोन नङा खोनाग्रायाथ' नैबेसो नालाय नोंथाङा दानस'नानै गारनो हागोन जानो हानाय नङा नोंथांनि बे आखाइखौ ससे दानस'नानै गारनो हागोन जानो हानाय नङा जोंनि आथिंखौबो जोङो नाङा फाङायै दानस'नानै गारनो हानाय नङा इसोराबो बेबायदिनो जोंखौ अनोखाय जोंखौ गावनिफ्राय माब्लाबाबो जुदा खालामनाय नङा मानोना जों इसोरनि मोनफा मोनफा अंगफोर 1 करिन्थियाव 12:27 मा बुंनांगौ जोंखौहाय नोंसोरो गासैबो ख्रिस्ट'नि मोदोम आरो नोंसोरो साफ्रोमबो बेनि मोनफा मोनफा अंगफोर जों जेरै मानसिनि अंगखौ जों मेगनखौ जोंनि गन्थंखौ जोंनि खोमाखौ जोङो गारनो हाया बेबायदिनो जोंनि इसोराबो जोङो मोनफा मोनफा फोरबोनि अंगफोर जानायखाय जों साफ्रोमबो फोरबोआ दिनैहाय जोंखौ गारनाय नङा मानोना जों बिनि अंग जोंखौ इसोरा अनोखायसो जोंखौ बेबायदि सोरजिबाय बेबायदि थांनानै थानायनि सुबिदाखौ जोंखौ होबाय बेनिखायनो जों जेबो गिनांगौ गैया माबोरै अनो जोंखौहाय बेनिखायनो जों साननानै दोना जों दिनै बुहुमाव इसोरनि सोरजि जानायब्लाबो जों सैताननि फान्दायनायावहाय आदम आरो हावानि गेजेरजों जोंनि पापफोरखौ जों नुजाजेनबाय बे पापनिफ्राय दिनै दासिमबो जों पापनिफ्राय जों उद्रायनायखौ मोनदोंब्लाबो जों बारग'नो हायाखै जोङो पापनिफ्राय गनायनि राहाखौ जों मोनबाय अब्लाबो जों खनले जोङो पाप मावो जोङो दाय मावो जों गोरोन्थिफोरखौ मावो मानि थाखाय दिनै जोंनि गोसोफ्रा अख्रा अहंखार लबाव जों गोग्लैयो गाज्रि साननायाव जोङो बुंफबो अब्लाबो दि इसोरा जोंखौ पापी जानानै थासेयावबो अनबाय जों बेनिखायनो इसोरखौ बाख्नायनि बेनिखायनो बाइबेलाव बुंदोंना रमारि 12:8 जोंखौ बुंदों बेबायदिहाय मा नाथाय जोङो पापी जानानै थासेयावनो ख्रिस्ट'आ जोंनि थाखाय थैबाय अब्ला जोंखौ इसोरा बेसेग्राब अनो नांदों एसेग्राब फोरबोआ जोंखौ अनोब्ला जोंनिखौहाय दिनैहाय फोरबोआ गावनिफ्राय गोजानाव माबोरै थानो होगोन गाव अनालासिनो जोंखौ माबोरै थानो हागोन हानाय नङा नोंथांनि जिबनाव दिनै गोबां सैनायफोर फैनो हागौ नोंथांनि जिबनाव दिनैहाय गोबांथार खस्थ'फोर खैफोदफोर फैनो हागौ अब्लाबो जिसुआ फोरबोआ नोंखौ नागारनाय नङा नोङो इसोरजों नांथाबनानै थानो नांगोन मानोना नोंखौ इसोरा अनोखाय
नोंखौ दिनै खाथियाव फैजानो लुबैदों नोंनि जिबनाव माबा मोनसे होनायजों लोगोसे इसोरा गावनि खाथियाव फैजानो लुबैदों जानो हागौ नोंथांनियाव गोबांथार दायफोर गोरोन्थिफोर दङ जानो हागौ नोंथांनि गोसोनि साननायफ्राव गोबांथार पापजों बुंफबनायबो दङ बेनिखायनो जों सिमान लानि बे समावहाय जोंनि पापफोरखौ जोंनि गोसोफोरखौ जों पापिनि जों फोरबोनियाव फैनि इसोरा नोंखौ दिनै लामा नायदों इसोरा नोंखौ दिनै गाबज्रिदों जों फै इसोरनाव थांनि इसोर थारैनो नोंनि बिनायखौ खोनासंगोन आंनि बिनायखौ खोनासंगोन जों दिनै संसाराव गोबां सैनांनायजों जोंनि गोसोफोरखौ लोरबां जालांनो हागौ जों इसोरनिफ्राय गोजानाव थांनो हागौ अब्लाबो इसोरा नोंखौ दिनैहाय बोजबदों लिंहरदों आंनि खाथियाव फै बिबान गिलिर बाननानै मेंनायफोर जिउआव सैनांनायफोर दुखु खस्थ'जों बुंफब जानायफोर आंनियाव फै बेबायदि लिंग्रा बेबायदि अनग्रा इसोरजों बहा मोनगोन इसोरा दिनै जोंनो गिनो थाखाय होआखै जोंनि गोसोफोरखौ बेनिखायनो इसोरा दिनै जोंनो गिनाय गोसोखौ होआखै जेब्ला जोङो 2 तिमथि 1:7 जों नायब्ला नुयोना बेबायदिनो मानोना इसोरा जोंनो गिनाय जिउखौ होआखै बोलो अननाय आरो गावखौ हमथानो हानाय जिउखौसो होदों होनना बुंदों इसोरा दिनै जों गिख' जिउखौ जोंनो होआखै जों गिख' जानो नांनाय नङा जों दिनैहाय बोलो होदों अननाय होदों आरो गावखौ हमथानो हानाय जिउखौ होदों होनना बुंदों जों जुदि बेमार जब्रा जानानै इसोरनिफ्राय जों आनजारायलाङोब्ला इसोरा आंखौ नायाखै होननानै जों इसोरनिफ्राय गोजानाव थाङोब्ला बेबायदि जिउखौ इसोरा जोंनो दिनै होआखै जोङो अननायजों इसोरखौ बाख्नायनायजों इसोरखौ सिबिनायजों जों इसोरजों जेब्लायबो नांथाबनो नांगोन जोंनि दुखुआनो जा जोंनि सुखुआनो जा जों इसोरखौ गाबज्रिनो रोंनांगोन जों इसोरखौ हामबायनो रोंनांगोन जों इसोरखौ धन्यबाद होनो रोंनांगोन नैबेखौसो जोंनो इसोरा होदों जों दिनै संसारनि सैनांनायखौ संसारनि दुखु जाल्लायाव गोग्लैनानै दंब्लाबो इसोरा नोंखौ अनदों इसोरा गावनिफ्राय गोजानाव जाजानो दिनैहाय गिदों नोंखौ लिंहरदों बेनि लिंनायाव जों खोनासंनि बेनि लिंनायाव जों फैनि दानो नैबेनि समा दिनै नोंथांनि जिबनाव गोबां दुखु दंब्लाबो दिनै नोंथांनि जिबनाव गोबां सैसोनाय दंब्लाबो नोंथांनि जिबनाव गोबां रंजानाय आरो खुसि दंब्लाबो जों इसोरजों नांथाबनानै थानो नांगोन अनज्लायग्राफोर बेनिखायनो मार्कुसनि 9:4 बुंदोंना बेबायदि बुंदों जिसुआ बुंफिनबाय आं हागौब्लासो नों मा बुंदों जाया फोथायो बेनि थाखाय गासैखौबो खालामनो हागौ होनना बुंदों जाया फोथायो बेनि थाखाय गासैखौबो खालामनो हागौ दिनै नों फोथाय नों जब्रायाव गोग्लैनानै दं नों दुखुआव गोग्लैनानै दं नों सैनांनायाव गोग्लैनानै दं नों फोथाय नोङो थारैनो नोंनि जिउआव रंजानायखौ मोनगोन नोंनि जिउआव गोजोननायखौ मोनगोन जों इंलिश भार्सनाव जों नायब्ला बेवहाय मोजाङै बुजिनो मोनो नों जेब्ला फोथायगोन बे नोंनि फोथायग्राफोरनि थाखाय गासैबो जानो हाथावगौ होनना बुंदों बेनिखायनो बे नोंथांनि जब्रा जानाया नोंथांनि दुखुथिया जिउआ नोंथांनि राहा गैयै जिउआ इसोरनियाव हाथावै नङा हाजोबो नाथाय नों जेब्ला बिदि होननानै फोथायगोन नों जेब्ला आर'ज खालामगोन नोंनि जिबनाव नों मोनखाबाय आं सोखाजाबाय होननानै हमनानै लानो हागोन दिनै इसोरा नोंनि गेजेरावहाय गावनि गोथार जिउखौ होनो लुबैदों गावनि गोथार जिउनि गेजेरजों नोंखौ सोखाजाहोनो लुबैदों मार्कुसनि 11:24 बुंदों मा नों जेब्ला जेखौ बिगोन नों जेखौ फोथायनानै आर'ज खालामगोन बेखौ नों मोनखाबाय होननानै फोथायनानै लानो हानांगोन सोखाजाखाबाय होननानै जों हमनानै लानो हानांगोन नों फोथायनाय गैयाब्ला नोंनि आर'ज खालामनाया जेबो मैल्य थानाय नङा नों जुदि फोथायाब्ला नोंनि आर'ज खालामनाया जेबो ओंथि थानाय नङा इसोरनि खोनासंनायखौ नोङो दिनैहाय मोनदाङाब्ला नोंनि जिउआव नों जेबो इसोरनिफ्राय फिथाइखौ मोनना नङा जोबनायाव आं मोनसेल' बाइबेल सिरि नायनोसै नोंथांनि जिउआवहाय दिनैहाय गोबांथार सैनांनाया गोबांथार लेलायनाया दंब्लाबो इसोरा दिनै नोंखौहाय सोखानो नागिरदों इसोरा नों दिनैहाय नोंनि गोसोनि दरखौहाय सौदों नोंथाङा नोंनि गोसोनि दरखौ खेवनानै इसोरा नोंनि गेजेरजों गावनि गोथार जिउनि गेजेरजों नोंनि जिबनाव दिनैहाय मोनसे सोखाजानायखौ मोनसे गावनि महिमाखौ दिन्थिनो नागिरदों नोंनि गोसोनि दरखौ नोङो दिनै खेवनानैहाय इसोरा थारैनो नोंनि गेजेरजों गावनि गेदेरथार महिमाखौ खालामनो नागिरदों जोङो बाइबेल सिरिनायनि ना जेसायानि 28:28 जों 31 नायगोन बेवहाय बेबायदि लिरदों जाहैबाय नोंसोरो मिथियाखैमोन खोमा नोङो खोनायाखैमोन खोमा फोरबोआ अनजिमा गैयै इसोर
बियो पृथ्वीनि सिमाफोरनि रुगुंसिम सोरजिग्रा बिहा लेलायनायबो गैया मेंनायबो गैया बिनि बुद्धिखौ मोनहासवा होनना बुंदों जों जि बुहुमाव दं बिनि रुगुंसिम जायखौ जोङो नायनानै नुहुरस बेनिनो बिदि सोरजिगिरि बिहा लेलायनायबो गैया दुखु खस्थबो गैया होनना बुंदों मेंनायबो गैया आरो बेनि बुद्धिखौ जोङो हमसनोबो हाया होनना बुंदों एसेबां गिदिर महिमानि इसोर अब्ला जों बे इसोरखौ जों दिनै बाख्नायनो मोनदों बे जोंनि थाखाय बेसेबांबा रंजाथावनि बाथ्रा आरो मा होनना बुंदों नैजिगु सिरियावहाय लेलायनाय मानसिनो बियो बोलो होयो आरो बोलो गैयै मानसिखौ बियो जर गोनांसिनसो खालामो होनना बुंदों सोर दं संसाराव लेलायनाय मानसिखौ बोलो होग्रा सोर दं बोलो गैयै मानसिखौ जर गोनां खालामग्रा सोर दं फोरबोनि अनगा दिनै नोंथांनि जिबनाव लेलायदों नोंथांनि जिबनाव सैनांदों बेनि सोखा जानायखौ जों इसोरनियाव मोनगोन नों फोथायदो बेनिफ्राय 30 मा होनना बुंदों सेंग्राब्लाबो लेलायनानै मेङो आरो जोहोलावब्लाबो सौथुनानै गोग्लैयो आन्थायजाया हामलायनायजों फोरबोखौ लामा नायो बिसोरो गोदान जर मोनदेरलांगोन बिसोरो खुरुवा दाउनि समाव गांखंजों गोजौआव बिरलांगोन बिसोरो खारब्लाबो मेंनाय नङा थाबायब्लाबो लेलायनाय नङा मा एसेबां गिदिर इसोरनि राव जोङो जोहोलावब्लाबो दिनै संसाराव मानसि जानायखाय मेङो लेलायो सौथुनानै गोग्लैयो अथ'स जोंनाव मेगन दं अब्लाबो जों सौथुनानै गोग्लैयो जोंनि जिउनि लामायावबो बेबायदिनो जों गोबां गाज्रि सौथुयो नाथाय इसोरा जोंखौ होनना बुंदों जाया हामलायनायजों फोरबोखौ लामा नायो बिसोरो गोदान जर मोनदेरलांगोन होनना बुंदों जोंनि जिउआव बोलोखौ गोहोखौ जों मोनदेरलांगोन होनना बुंदों बिसोरो खुरुवा दाउनि समान गांखंजों गोजौआव बिरलांगोन सिख्रा बाजो बायदि गोजौसिनाव जायनाखि बुहुमनि गोजौसिन बिरनो हायो इगल बेबायदि बिथांमोननि जिबनखौ दैदेनलांगोन होनना बुंदों बिसोरो खारब्लाबो मेंनाय नङा थाबायब्लाबो लेलायनाय नङा होनना बुंदों जोंनि जिबनाव जों जेसेखिनि खैफोद आफोद बिपद आनजादफोर फैब्लाबो जों माब्लाबाबो बेखौ लानानै जोंनि जिबनाव जों लोरबां जानाय नङा जों मेंनाय नङा होनना बुंदों बेनिखायनो अनलायग्राफोर जों दिनै फोथायदो इसोरा दिनै नोंनि गेजेरजों बे लेलायनायखौ लुबैयाखै नोंनि जिउआव बे मेंनायखौ लुबैयाखै नोंनो दिनै अराय सम खुसिखौ रंजानायखौ होनो दिनै लेंहरदों नोंखौ बोजबना लानो खावलायदों जों बेनिखायनो जाय फंबाय आरो बिनानावमोना दिनै आरजनि खावलायदोंमोन बिथांमोननि थाखाय जों स्पेसियेलि आरज खालामगोन जाय बिथांमोना नायदों बिथांमोनाबो गोसोजों आरज खालामगोन नोंथांमोननि जिबननि थाखाय आं आरज खालामगोन नोंथांमोनाबो खालामगोन आं बेखौ फोथायदों जों आरज खालामनो जोंनि गोजौसिनथाराव थानाय सोरगोनि गोथां आरो गोथार अनख' बिफा इसोर नों बिबारखौ दान बे समाव हामबाय होनदों नोंनि गेदेरथार अननायखौ मोननायखाय दिनै बे मोजां समखौ मोननो हादों प्रभु आफा बे मोजां समाव जों नोंनि इसोरनि नों आफानि गुसुं रावजों सोलोंबाय जों साफ्रोमजोंबो लोगोसे थादों प्रभु आफा दा नोंसोराव गथायदों जायफोर फंबाया दिनैहाय जायफोर बिनानावा दिनै नोंनि सायाव फोथायनायनि गेजेरजों बे मोजां समखौ मोननो हायाखैब्लाबो प्रभु आफा दिनैहाय नोंनियाव गथायदों जायफोर बिथांमोना दिनै बेरामजों भुगिनानै दङ प्रभु आफा जे फंबाय स्टेफान बियो आरजनि खावलायदों प्रभु आफा जेरै कुजित मुसाहारि बिथांनि बिजि फारनै किडनिया प्रभु आफा लोरबां जानानै दं बे किडनिखौ नोंनि गोथार जिउजों बेखौ दांदो स्पर्श खालामदो प्रभु आफा नोंनि गोथार जिउनि महरजों बेखौ बेनि बे लोरबां किडनिखौ सोखा जानायखौ होदो प्रभु आफा बेनि बोलो होदो संसाराव थांनानै थानाय प्रभु आफा नोंनि अननायनि महिमाखौ बुहुमाव फोरमायलांनो हानाय दिन्थिनो हानाय बेनि गेजेरजों नोंनि गिदिरथार महिमाखौ मावगोन हामबायनो प्रभु आफा नोंनि गिदिरथार आगदा आखाइजों गोदांनानै सुफुंदो बे सोखा जानायखौ होदो प्रभु आफा आरो दानि समाव गथायबावदों बिथांनि न'खर प्रभु आफा जे गथ'फोर सानै दं आरो बिथांनि बिसि दं बिसोरजों अनलायनायजों मोजां न'खर नोंनि माव दिन्थि नोंनि दैखोनथि न'खर दिन्थिलांनो हायो बिथांमोननि बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय बुजिलायनाय गियान धैर्य
बुद्धि गासैखौबो होदो फोरबो आफा तामसा हामबाय होनदों आरो जे अनसुलि मोसाहारिफोर बाबा बिथांनि बिसाय आरो बिथांनि फंबाय बिथांनि बिदा दिनै बेंगालरनिफ्राय फैनो थाखाय गोबां उसुबिदायाव गोग्लैदों बाबा बिथांमोननि जिबनखौनो फोरा गथायदों बिसोरनि हान्थिनाय लामाखौनो फोरा गथायदों बाबा दिनै संसारनि गोबांथार नारादरनि बाबा बेरामफोरजों साग्लोबजानाय बिथांमोननि जिबनाव गिनाय दं बेनिखायनो फोरा दिनैहाय आरजनि खावलायदों फोरा गथायदों बिथांमोननि गोसोनि गाबनायखौ नोंनिफ्राय खोनासंदों बेनि थाखाय हामबाय होनदों बाबा बिसोर गथायनायनि गोथार जिउजों बिसोरखौ दैदेनबोगोन बिसोरो न' फारसे मोनफैगोन मोजाङै मोजां देहा मोजां सोलेरजों बिसोर गावनि न'खरखौ मोनफैगोन दिनै अननाय महिमाखौ जेब्लायबो बाख्नायनो हागोन बेबायदि आसा आरो भरसा खालामबाय हामबाय होनदों जायफोर बिथांमोना दिनैहाय बे हाबाफारिखौ नायदों बिथांमोननि जिबनाव नोंनि गोथार जिउनि बोलोखौ बिथांमोननि गोसोआव सुफुंदों बिथांमोननि साननाय बिथांमोननि मावनाय बिथांमोननि गासै खामानियाव हेफाजाब खालामदों दादिसनाव हामबाय होनदों जोफ्राफोरनि आरज खोनासंबाय दिनै गोथार जिउजों बिथांखौ सुफुंबाय बिथांमोननि बेरामखौ फोरबो जिसुनिफ्राय सोखादो फोरबो हामबाय होनदों दिनै गेदेर अननायखौ जोंजों लोगोसे थाबाय बाखि सममानिखौ नोंफोरा गथायनानै गुसुं आरज सासे बासायग्रा ख्रिस्ट'फोर जिसुनिफ्राय आमेन बे समाव गोजोननाय थाबाय आंजों लोगोसे नोंथांमोना साफ्रोमबो बाहागो लाबाय इयुननि समाव बेबायदिनो आंखौ अनसायगोन फोरबोनि अननाय आशीर्बाद आरो बोरखौ नोंथांमोनजों लोगोसे नोंथांनि न'खराव नोंथांनि खामानियाव बाहायफ्लायगोन होनना आं मिजिंथिबाय इयुननि समफोराव आरोबाव बेबायदिनो लोगो मोनगोन इसोरनि गाहाम बाथ्रानि गेजेरजों जों बेबायदिनो सोलोंलायबाय थागोन आंखौ हेफाजाब होबाय थागोन अननानै आंनि बे चेनेलखौ लोगोसे फोरबोनि अननायखौ बयनोबो फोसावनो हानाय बायदि आंनि बे चेनेलखौ शेयार खालामदो लाइक खालामदो साबस्क्राइब खालामाखैब्ला बेखौनो मिजिंथिबाय इसोर नोंथांमोनजों लोगोसे थाथोंसै जेब्लायबो नोंथांमोननि खामानिफोराव नोंथांमोननि हाबाफोराव इसोर लोगोसे थाफ्लायथों हेफाजाब होफ्लायथों बेखौनो मिजिंथिनानै दिनैनि हाबाफारिखौ बेखिनियाव दोनथ'बाय गोजोनथोंसै